साधारन रायजो जानानै जे नोंथांमोननि मिडियाखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जोंनि गामिनि समस्याफोरखौ एसेब्लाबो सुफुंगोन होननानै आं आसा खालामो। दा जोंहा दासो सिगाङाव गामिनि मानगोनां गावबुराया गामिनि समस्याफोरखौ बुंलांबाय। बे बुंनाया नंगौ थिगैनो, नाथाय आङो बेजों सरजाबनानै आं फंनैसोल' बुंनो लुबैदों। दा जोंहा नैबे जोंनि बेरेन्सि दालाङा गोदो गोदायनिफ्रायनो दङ। 1997आव जोङो दंफांनि दालां मोनदोंमोन। बै समनि जा सार मान होनो गोनां किरेन MLA सारा जोंनो होलांदोंमोन। बेनिफ्रायनो जोङो दिनैसिम बे दालाङा एफा एफायै रायजो राजाफोरजों बानायजायै सोलिनानै दङ आरो बे लामाजोंनो जोङो गोबां हान्था मेला खालामनो गोनां जायो। बे लामाया जाहैबाय जोंनि निजलागुरि टु सालबारि ME स्कुल दनथक रडसिम बेयो दङ आरो बे लामाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथार। दा बेबायदिनो जोंनि गथ' गथायफ्रा जे फरायसालियाव फैनाय, जे देहा फाहामसालियाव थांनाय गोबांथार खस्थ' मोनबाय। जों गारजेन जानानै जोङो गथ' गथायखौ फरायसालियाव लांनायाव जों गोबां खस्थ' मोनबाय आरो गोबां जोङो जेंना जेंगोना जाबोबाय। सोरबा गोग्लैबाय, सोरबा खुनि जाबाय, सोरबाबा बिदिनो साइकेलफोरजों गोग्लैनानै दैफ्रावनो थांबावबाय। दा बेनिखायनो आं खावलायदों जोंनि जे राजनितिक जे लिडारफोरनि गेजेरावबो आं खावलायहरगोन, दानि फैबाय थानाय जे जाबाय थानाय सरखार, जे BTC गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्टनि सिगाङाव आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे सिगाङाव जोंनि गामियाव फैनानै जे राजनितिगिरिफ्रा जोंनो प्रतिश्रुति होलांदोंमोन, समायखिरा लालांदोंमोन, जों सरखाराव फैयोबानो नोंथांमोननि दालांखौ जों बानायनानै होगोन, 3 मासनि गेजेरावनो जों बानायना होगोन होनलांदोंमोन। बेखौ लानानै जोंनि गामिनि सुबुंफ्रा भटखौ होदोंमोन। नाथाय दिनै 3 बोसोर जाबाय, मानो जायाखै बेखौ जों रायजोआ एसे सिन्था खालामदों आरो बिसोरनि सायाव एसे जोङो माबोरैहाय अनसुंथाइ मोनगोन बिनि सायाव जोङो गोबां सानलायनाय जादों आरो। दा बेनिखायनो खावलायदों जाहाथे दानि जि गभर्नमेन्टआ जोंनि बे दालांखौ मावफुंनानै होयोब्ला जोबोद गोजोनगोन। आरो दा दहायसो जोंहा गावबुराया बुंदों मान होनो गोनां जोंनि MLA जयन्त सारा फैनानै रायजो राजाफोरजों रायज्लायफैनांगौ आरो सोरबाया बाहाय देवानि बाथा खालामनानै मावनानै जानो सानदोंबा बियो भुल जागोन। निस्सय गावनो फैनानै गावबुरा दङ, गामिनि गार्जेनफोर दङ, इन्टेलेक्सुवेलफोर दङ, बिजों सावरायफैनांगोन जाहाथे बे दालाङा माबोरै जानानै दंमारो, जाना जाया बिनि सायाव जोंनो क्लियारिफिकेसनखौ होफैनांगौ। बेखिनि जाहाथे प्रमद सारा अननानै जोंनि बे थाखानाय जोंनि समस्थिनि MLA खौ एसे अर्डार हरोबा खामानि मावनो थाखाय आं बेखौ खावलायदों। जाहाथे अननानै खावलायनायाव रिसिभ खालामो, बेखिनिखौ बुंबाय आङो। आगोल सरखारावबो जायाखै नामा दालाङा? जोङो गिबि सरखारावबो जोङो गोबांथार बिदोंमोन, नाथाय जायाखै। जोंनि एसे खाम्फाया रिपेयारिं खालामनो हरदों, बेखौ जोङो जथेस्थ' खालामदों, नाथाय ब्रिजनि महराव जोंनो होआखै। बिदोंमोन जोङो सारनावबो, नाथाय साराबो जोंनो मावनानै होआखै। बेखौबो जों दुखु मोननाय फोरमायदों आरो दानि सरखारखौबो जों जि जायाबा दुखु मोननाय फोरमायगोन आरो। दालांजों लोगोसे दा जिथु लामाखौबो जायैखौ नुनो मोनदों। मानि थाखाय जायाखै लामायाबो? लामाखौबो बिदिनो गोबां जोङो बुंबाय रायजो राजाफ्रा, नाथाय जोंनि गामिखौ गभर्नमेन्टआ दिनैसिम नायफेराखै। नायनोनो जों बायो नामा, जों बेखौसो जों एसे डाउट जाबाय आरो। दा नोंथांमोना हास्थायदों माने सरकारा नोंथांनि बे जेंनाखौ सुस्रांना होयोब्ला मोजां। जोङो बिराद वेलकाम, सुस्रांना होयोबा जों रायजो राजाया गोजोनगोन, फोथायनाय थागोन आरो बिथांमोना मावनानै होथारोबा नुथारोबा जि फैबाय थानाय समफ्रावबो बिथांमोनाबो खामानिखौ मावलांनो हागोन, बेखिनिखौ आं आसा खालामो आरो। गारि मटर सोजायोना सोजाया दालां? बेजोंथ' गारि मटरबो खारला, मानो होनोबा जों थाबायनो आन्था दा नोंथांमोनानो नुफैबाय माबायदि मावदों, औवानि जेंला मावदों जोङो। दा ओरैनो जास्ट फिरफिलि सालायनो गथ'फोरखौ लांनो थाखाय जों बानायदों आरो। लोमजानाय साजानाय लांनो, दखान बाजाराव थांनो, बायदिसिना हाजि बाजि खामानि मावलायनो थाखाय आरो। मा गामि होनदों बेखौ? आं बेरेंसिगुरि। जोंना सान्थिपुर BCDC गोग्लैयो। नोंथांमोननि गामियावहाय मानि समस्याफोर जादों? समस्याया जोंहा माने नैबे बेरेंसि दालां बे माने बायलांबाय जिलांबाय। सिगाङाव माने दंफां दालांमोन, दा बे सेवलांजोब्बाय गासिबो। ओमफ्राय दा जोंनाव माने
ओरै जोंनाव सा खोला बेरेंसिगुरि दङ बे साहानिफ्राय ओरै नांदरबारि दङ बे नांदरबारिनिफ्राय गासिबो फैजोबो गथ'फोर नैबे 2 नं सालबारियाव एम इ स्कुलाव आरो बेनिफ्राय ओरै जोंनाबो जोंनि गामिनाबो हरै बारै जोंना बे ब्रिजखौनो बारनानै जोंहा माने एल पि स्कुल दङ बे गथ' गथाय जोंहा बेखौ बारनानै थांनांगौ दा बे माने बायजोबलांबाय गासिबो जों औवा हेबना होदोंमोन बे औवा बायजोबलांबाय दा समस्यायानो बिराद दिगदारि दा दै बानाबाबो जोंहा माने गाहायजों बारलांनो बिराद दिगदारि बेखायनो जोङो बेखौ जों लुबैदों जोंहा माने जयन्त सारा बेखौ जोंनिसिम फैनानै बे मा जादों बेखौ सारा नायफैनानै जोंनाव एसे बेखौ माबा मोनसे जोंनो रायजो राजाफोरनो एसे गोजोननाय होलाङोबा मोजां जागोन आरो दा जयन्त सारा जोंनाव फैयाखै दा जोंहा माने बे फेरेंगा सारा बुंदों बुंनाया खिन्थु माने बियो माला बानायफैगोन खिन्थु माने जोंहा बे जयन्त सारा फैनानै जोंनाव एसे नायफैबा मोजां जागौ आरो खबर लाफैजानो लुबैदों औ खबर लाफैजानो लुबैदों जोंनि रायजो राजाफ्रा बे दालांजों गारि मथरफोर खारनो हायो ना हाया गारिथ' खारनो हाया दाथ' गारि खारनो हाया फिरफिलियानो बिराद दिगदारि दालाङा मावजोब्बाय नामा दालाया गासै खुन्थिया बायस'जोब्बाय दा खुनुमथे जोङो नैबेखौ दा माने रायजो राजाफ्रा खस्थ' खालामनानै जोङो बेखौ माने एसे थाबायनो आन्था ओरैहाय माइ माइरं जोंहा मिल दङ बे मिलाव दा आजिखालि मिल नङाबानो जाला निजि निजिबो सौला दा बेखायनो पाब्लिकफ्राबो दा खस्थ' दा फरायनायावनो बिराद खस्थ' जोंहा बेसे बोसोरनिफ्राय बेबायदि औवानि दालां दुमदेरनानै सोलिनो गोनां जादों जोङो माने बेखौ माने 3 बोसोर जाबाय 3 बोसोरसो जोङो 3 बोसोरसो जोङो बे माबा औवा दालां खालामनाया सरकारनि मानसिफोरजों रायज्लायदोंना रायज्लायाखैमोन दालां बानायनायनि सायाव सरकार मानसिजों जों रायज्लायदों रायज्लायनाया नैबे माबा जोंहा फेरेंगा साराबो बुंलांदों नायफैखादों गावनो गारिखौ सालायाखै जों दालां गोबाय आं ओरै साजों थांसै होननानै साजों थांबाय थादों खननै फैदों बियो खननैबो साजोंसो थांजोबदों आं दालां गोबायजों थांनो हाला होननानै जितु गामियाव आबादारिफोर बांसिन दङ हिसाबै बाजाराव माइ फाथोफोर लांनायाव माबायदि खस्थ' मोनो माइ फाथोआथ' साइथिं नङाबा जाया हरै अट'खौ दोनबाय सोरबा फिरफिलि लाबाय हरै साइथिं खालामनानैसो जों बाजाराव लाङो बिराद खस्थ' बेखायनो माने दालाङा जायोब्ला मोजां दालाङा जायोबाथ' मोजां दालाङा जायोबा मोजां सारमोनहा अननानै बेखौ इमारजेन्सि जोंनो एसे नायना हरोबा गोजोनथाव जागौ आरो এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শোৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক